हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा फाइनालि नोंथांमोननि नेनाया जोबसिगोन बेनो जाबाय आसाम पुलिस एग्जाम दा लोगोफोर नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन सोंगासिनो दंमोन जे आसाम पुलिसनि एग्जामा माब्ला जागोन होननानै दा फाइनालि नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट लाना फैदों आसाम पुलिसनि बागै दा गोबाव खालामा लोगोफोर बे आपडेटखौ सोर होदों आरो एग्जामा माब्ला जामारगोन बेनि सायाव जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन बेनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामदो बड जब इनफो इउटुब चेनेलाव जेब्ला नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव फैगोन एसएलपीआरबीआव अब्ला बेयाव जों मोनथ'नाय नङा मानोना एसएलपीआरबीआ जाबाय मोनसे कम्पानि जेब्ला आसाम पुलिसआ अर्डार होयो अब्लासो बेयाव बिथांमोना पाब्लिश खालामो नटिसखौ दा बेयाव गैथ'वा दानिया बे एग्जामनि आपडेटखौ सोर होदों आरो बबेयाव होदों जों बेखौ नायनोसै दा नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था आरो हानायसेबां शेयार खालाम दा बे नटिसखौ नायनोबा नोंथांमोना फेसबुक पेजाव थांनांगोन डिजिपिनियाव बिथाङा आपडेट खालामबाय जे नोंथांमोननि प्रिभियास रिलिज जानाय जेरै एबिइउबि कनस्टेबलआव जायफ्रा फिजिकेल पास जाना दङ स' नोंथांमोननि एग्जामा जासिगोन फेब्रुवारि 2022 आव नाथाय बेयाव डेटखौ मेनसन खालामाखै लोगोफोर जे उमुक डेट खालि जागोन होननानै नाथाय बिथांमोना थाबैनो पाब्लिश खालामगोन अफिसियेल वेबसाइटआव दा फिक्स जाबाय एग्जामा 2022 नि फेब्रुवारियाव जाखासिगोन बेखौ आपडेट खालामखाबाय दा बेखायनो जायफ्रा फिजिकेलाव नोंथांमोना पास जागोन बा नोंथांमोननि काट अफ थांगोन बेनि सायाव नटिस फैसिगोन नाथाय दासिमबो काट अफ बेसेबां थांगोन बेनि सायाव डिटेल्स फैथ'वाखै जेब्ला फैगोन नोंथांमोना गासैबो आपडेटखौ लाना फैबावगोन बेखायनो नोंथांमोना भिडिअ नायबाय था जाहाथे नोंथांमोना थाबैनो मिथियो दा एग्जामा जाखासिगोन फेब्रुवारि 2022 आव लोगोफोर बेखायनो बुंदों दे डिजिपिआ जे नोंथांमोना जाहाथे गावखौनो गाव फोथायनाय लाखियो आरो नोंथांमोना हार्डवर्क खालामो जाहाथे नोंथांमोना एग्जामखौ मोजाङै मोजां पास खालामनो हायो आरो नोंथांमोननि साख्रिया मोजाङै मोजां जाना फैयो मानोना लोगोफोर नोंथांमोना जायफोरा काट अफआव थांबाय स' नोंथांमोननि आखायावनो दंसै साख्रिया नोंथांमोना एग्जामखौ मोजां होबानो नोंथांमोननि साख्रिया जाना फैसिगोन दा बेनिसिम लोगोफोर आसाम पुलिसनि लेटेस्ट आपडेटआ दानिया नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथांमोना चेनेलाव जायफ्रा गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामदो बड जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो आसाम पुलिस इन्डियान आर्मि एसएससिनि आपडेटखौ मोननाय जायो